जेबो खहा जाया नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन UP बेला खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव राजखान्थियावथ' थांलाय फैलाया जाखागोन जे बिथांमोननिफ्रायबो जोंनाव हाबफैदों जोंनिफ्रायबो सासे सानैया बेबायदि थांनो हागौ बे जोंनि थाखाय खुनु पार्टिया दुरबल जानायनि बाथ्रा गैया पार्टिया जोबस्रांनायनि बाथ्रा गैया जे पार्टिया दिनै जोङो मजबुत जागासिनो दङ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव हाबफैनाया दिनै एन्टर जयै जागासिनो दङ आरो जों दा बावैनो नैबे जोंनि 12 नं चिरां समष्टियाव मोनसे मेगा जयनिं प्रग्राम हाबाफारि जों लानो थांगासिनो दं आरो बेखौ नायोब्ला आरो फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव जे BPFनि जेखिनि खामानि मावनाय बा BPFनि जे गोहो बे गोहोआ जोबनायनि लामायाव थांगासिनो दं UP बेला जेबो खहा जाया नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन UP बेला खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव दोंमोन जे गामि गामि हाबनानै माने BTR सिपआ गामि गामि हाबनानै गामिनि दुखु खैफोद खबर लाहैगोन खिन्थु खबर लानायखौ नुवासै BTR सिप बिथांखौ थ' बेनिखायनो बिसोरो ओरैनो खुगायाव बाथ्राखौ बारा बुङो खिन्थु मावनायाव एसे खम नुयो आरो माने बारा बुङो बिथांमोना गोबां बिथांखि आसनि लाबोदों होनना बुंदों बिथांखि आसनि लाबोदों होननाय खोनादों खिन्थु बेसेबांबा बेखौ मिथिथ'वाखै 2 लाखबो होननाय खोनादों दा बिथांखि आसनिजों बिथांमोना जुदि देरहानो सानदोंबा जानाय नङा बिथांमोननि फैसाखौ लाखिना दोनगोन नङा होमबा भटआ होनाय नङा रायजोफोरा BPFनोसो होगोन भटआलाय नङा होमबा UP दोलोआ लस जाया बेखौथ' बुंखायो गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना UP बेला जेबो खहा जाया नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन UP बेला खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव